हाखायो आंखौसो थिनबावो जानला माला अजनानो गैया खोमा दं बे गुदुं रेडि जाखाबाय नै आबदो बिजिरनायसो ना मेजेम जागोन बेयो टिक्लिक्लिनो बिथाङा दाख्लै न'आव थांदोंमोन नालाय शिवरात्रि दिना ओमफ्राय अखानायै लानानै फैबाय आरो खुलुमबाय सोनाफोरा मोनसे गोदान ब्लग सानथामखौ फिन खेबसेयाव बरावबाय सबाय माजे फवायनाय महर लानसिना दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फरायजोबबाय सालामोन जाबाय हानामनि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो इनिफ्राय रिकुवेस्ट खालामोन प्लिज अननानै सोरबाफोर गोदान बाथ्राखौ साबस्क्राइब खालामना होला आं लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होलांमोन जाबाय आरोना ओमफ्राय एसे एनार्जि लाबोनानैहाय ब्लग सुरु खालामसै होननानै नोंथांमोनखौ इन्ट्र' मारना लानाय जाबाय आरोना ओमफ्राय नै सासे सुबुङा बिफा दं नालाय ओरैबायदि माला आरोना ओमफ्राय आंनिखौ बिदि बिनो हाया दाख्लै सानसे बिफा गैयामोन थोबफासेबो मबाइलजों रायज्लायना गैयामोन बिनो हायाखैमोन ओमफ्राय नै बिफा थाबाथाय मारैबा जाथारो आरोना माने दावदै जायो आरोना बायसि नायनो होनबाथाय माने होबाय नालाय बेबायदि आरोना जिखियानो जादोला बे जोलै माखाखौथ' आं मा बुंबावनो ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना आं जेनेबा सानथामजों मा शेयार खालामलांनो हायो मानसिया जायखिजाया दुगैस्रां स्र' जानो हाबाय बैया माने बिगि ब्लाउसफोरखौ थ्रोबजोबफिनबाय आरोना दिनै बिराद गरम मोन्दों बोथोरा गमामायैनो गरममार बडि ओंखारलायनाय आरो नै आखाइ गोलावबो गाननानै खोबनो हालाना मेजेमफोरखौहाय थारमाने बे आं दुगैयै समावनो लानायमोन आरोना भिडिअ'आवहाय ओमफ्राय बाजारावसो बख'नो लांनो ना गावनो न'आव फाहामनो बिदि कनफिउस जानाय न'आवनो लागाव आरोना फुथारनायाथ' फुथारदों माजों जागोन दाबो कनफिउस जोंहाथ' जायो गोसोबायदि जेजों मेजोंनो नोंहासो थांबा मोनजानाय नङा नोंहासो माजों जानो लुबैदों थारुनथ' गैया जोंनाव न'आव दंबावोमोनदां लाफाबो जायोमोन दरसे गैलामोन न'आव आयौ थेख्लिख्लिथार फिसा खांथ'वाखैमोन खोमालै ना खांबायमोननो मोनसेखौ हरगोदे आं आन्दाज मोनासै जोख्लिबो दंमोन मानै गैलासोमोन नामा आलासि फैनायावसो जाबायमोन नामा बावलायलांबाय आं जानोसै आरो जेखियानो जादोला आं हप्पा होननानै लागोनसै बिथाङा गोदाखांगौमानि आं दुगैखांनायजों जाबजों मालाय नै स्राय सावबाय एसे मेजेम गदोंना बिफा मेजेम गदों नै गमारदों फोनबा नांलायगोन आरोना मोदोमाव बांद्राय रेजेंबो नङा बांद्राय गिलिरबो नङा एसे थिगैनो दं दा बिदिखि दंमोन नै बिस्रा बेनोथ' थारमाने आङो दुगैखांनानै एसे मा होनो सिन' पाउडार लागायखांसान्दियावनो बिथाङा गोदानानै स्राय दोनफैबाय आरोना बेलाय बांद्राय बुरजा ओंखाराखै खिन्थु मेजेम दं आरो नै बिफा माथो मेजेमा दालाफा दंथारोलाय नै ओमफ्राय दाबो कनफिउस आरोना माजों जानो थारुन जानोबा थारुन लायदो आरो जायाबा आं आलुजों एग्लिनोसैलै आंहाथ' सेस गासिबजोंबो सोलियो आलु टमेट'जों दानो एग्लिगोन आं दालि संगोन आं नङाबासो होनबावदों लायनोबा लायदो थां दुन्दिया लायखानांगौ नोङो थाबनो लायदोब्रा माबार मा आंनो जाजोबो नंगौ सयथिनानै मिन्थिखायो दे आरो आलुखौ बारा बुरजा होजायाना दे लायदो होनबा थारुनखौनो दरसे लायदो ओमफ्राय दुन्दिया लाबोफादो आरो माथो नै गैया नै ओंख्रियाबो बिदिनोसै आरोना ओंख्रियानो गैया ओंख्रिनि नामाव टमेट'जों आलुल' दङ खालि आरोना ओमफ्राय ना गोरान दङ सिन्था गैया थांनो थां लायदो ओमफ्राय नों लायदो मेगना जियाखै गरम नालाय पर्दारफ्रासो गेन्दि सेन्दि गाननानै थाङो जाहैबाय आरो थांबा जों बे गेन्दि गाननानै माथो दङ एयारपर्टआव नोंना मालाय मेगना जियाखै जागोन ओरजालायो नै मेगना रामदेब बायदि ओरजालायो गावनाथ' थाइनै बोरैबा मिख्रेबथारोहाय बियो नोंलाय खनसे मिख्रेब हरलाय हरनानै सुखु दायखा गावया थाखेसो होनबावदों बोरैबा ओमफ्राय मानसिफोर रायलायनायावबो जायो ना मायो नोङो हो मानसिफोर रायलायनायावबो जायो बिदि ए थैबाय आं मालाबा सोरबा फाटास मोननो हासिगौ बियो सेन्देलसो मोननो हासिगौ बोरैबा ओरै जालायबाय एसे आरो एसेल' मोजां नायबा नुगोन मोजां नायाबा नुनाय नङा जाबाय थाया आरो बेखौ सम जायो मारै मानसिनो बारासिन जायो हाब मानसिनो बारासिन जाबाव मानसि नुवाबा सोरथो रायलायनो नोंलाय बे रायलायबा मारैबा साला आंबो गोदो सेंग्रायाव नायफ्रां रोङासै ना मेगना बिदि ओरैखौ नुफ्रांगारासैब्रा ओइ नों सेंग्रायाव बिदि जाना जायाखैमोन सेंग्रायाव साला आं लोगो हमबाथ' नुथाराखै आं मेगनखौ ओरै जानाय नुवाखै आं दासो बारा एखे हाबा जानानै जालांबाय नामाथाय बांसिन सेंग्रायाव खम मेगनखौ हमथानानै थादों नोङो
बावसो साला हमजानो गिनानै बोरैबा लाराबाथाय ओमफ्राय आंखौनो सोलोंबाथाय आं सोलोंबाथाय गाव दै बिगुर साजोबसै आरोना मिनिनानै थैनोसै खदार ससमा गान ना मानो ससमा गोसोमा लांफाखा बुजाबा आंहासो दिगदार जाथारगौमोन उनावहाय बदनामनो उमुगनि फिसाइ होनलायनाय आरोना एसेल' आखिना आगदाथिं जायो बिफा हो आखिना आगदाथिं नंमारगौ नै ओरै जायो आरो एसेल' बारा खेबथारा ओरै जालायो ओमफ्राय आंहाथ' मोजां नुबाय ओमफ्राय अन्यफ्राथ' जारला जागोन ना थारमाने सोरबाफोर बे खोथाया ओंखारनायनि खारना जाहैबाय मा सानसेखालि एयारपर्टआव गावस्राबा बिदिनो फरेनारफोर लोगो मोन्दोंमोन जाहैदों आरोना ओमफ्राय फरेनारफोरनि गाननायखौथ' जों मिथिखायो गरम बोथोरफोरबाथाय मालाय बिसोर एकदम जों जेखौ सिङाव गानो बेखौनो ओरै फिथा गाननानै दालाय खायलाब खुइलाब गानलाबाया होमबा जोंथ' बांसिन मबाइलफ्रावसो नुयो जेनेबा ओमफ्राय गावस्रा दागा मागा नुबाय नालाय मानसिफ्रा जि नायबाय गाहाय बेखौनो बुंदों आरोना बिदि नुबाय मानसि नुफेरबायदि नायबाय आरो मानसिफ्रा होननानै आरोखि बेखौनो होनदां नों मालाय नायाखै जागोन बे गावनासो खमेगोन ओरै ख्रेब ख्रेब बांसिन खेबलायलायदों बे आरोना अट'मेटिक हारसिंनो बिदि बुंदों आरोना आंखौ दै बिगुर साजोबसै आरे नायनायालाय माथो गिदिर खोथा नङा होमबा जोंबाबो हिनजावफोरबाबो नायफ्लांखागोनखा खारनखि जों बिदि खायलाब खुइलाब गाननायखौ जों नुवाना आरो जोंनि नियम नङा बेफोरो जोंहाथ' ग्लेम ग्लामसो नालाय बेनिफ्राय आरो गुफुर मानसि गोजौ गिदिर मानसि जायोना बिसोरो बेनिफ्राय आरो बिदि खायलाबल' गानबा जों हिनजावफोरबाबो नायनानै बावखागोनखा जों हिनजाव मानसि हौवा मानसि खोथा गैया ना बेफोरबायदि नुफेरिखौ नायबाथ' एसेबाबो नायगोन ओंखायनो गावना बांसिन जादों खोमा होननानै एदावदों आङो थैग्लुंलायसै गावहा बाजार फारसे थांबाय र' दा मा लानानै फैयो बारा मिनिबाय थाबा जानाय नंला अब्लासिमहालागै आंबो एसे सामब्राम हाइजें बानलु बानला देनानै रेडि खालामनानै दोनखानोसै आरो दा मा लाबोयो गावसो दंसै रेडि खालामनानै दोनखानोसै आंबो र' ओमफ्राय लोगोआव दा मैद्रुफोर लाबोयो ना मायो लाबोबाय आलु फिसाखौ भाजा स्राय एवनोसै आं रेडि जाजोबनायजों बिथाबो लानानै फैनायजों आरोना हाबायबो ओमफ्राय नालाय आसुगुरा मालाय फिसाजोजों आल्था फोनना होजानाया खारबाय ने खारबाय लेडिस बायदि फोननानै होजादों बे बिमायाथ' फोनजाखाथारा आंथ' आखाइयाव फोनखाया आङो जेने थेने आथिङावलाय एकदम सिपावखौसो मोनबाय आरो बियो साल्ला एसे थाव सेरनानै लागोनसै र' बेदरखौ ब्रा आरो मावबिखौ जारलालै नोंसोर बांद्राय गोरलैद्राय जाबायदां हानाया रुइखागोनदां ना रुइगोनलै रुइयाबा गैया भाग्य लटारि होद सारायाव हरनानै जा बुरजा नुबाय दे एरबाय बिरादनो हा माखौ मानसिफोराबो माबा एकदमबारे हाबाफ्राव मोजां माल हरफ्लाङाबा बोरैबाबा हौवाफ्रा जौ लोङै बुंलाबायग्रा दंथारोबो नियमाबो बेफोरबायदिखौ ओरै होनांगौ नोंलाय आंनो माथो होदों खयलाखनि नेक्लेस होदों होननानै बुंनांगौ जाथो आंनो खिथाबाय जानो नाङा आंखौसो बुंनो नागिरदों नामा नोंलाय आंनाबो फानलाङाव गग' होनजोबो आंनाबो मोजां नङा आंखौसो बुंनो नागिरदों नामा आं हालासो भगबान मा जागोनहाय बय बिदि खोनानानै फैनाय जालाबाला होनबाय थादों आंखौसो बुंनो नागिरदों नामा नोङो डाइनिं टेबोल हराखै माबा हराखै आंखौ बुंनो नागिरदों सेस जागोन सयथिबो जाला माला मालायनि अबे मा खोनानानै फैयो मालायनि खोथाफोरखौ आंनो बिदि दाफैथार मिनिनोना रागा जोंनो सयथिबो दंथारोबो ना बिदि हराखै बिदि हरदों बिदि मादों होननानै नांलायग्रा मानसि दङना गैयासै ओंखायनोथ' बेलाय लोंग्रायानो खालामो एसे लोङाबाथ' बिदि नांलायनो हानाय नङा लोंबासो दा फट'नाया ओमफ्राय नों बेखौ बिराद खरा नाफैनांगौ आरो आब'मोननि सुनैखौ दाहारलाय गुलायबाय नै मैया फिसालाजों फिसौ गारहरनानै होजादों ओमफ्राय पेकेटबो ओमफ्राय सुनै थेनायाबो गैला आरोना मोनसनबाथाय फिसालाया दोनखाया दोनखोमासो जाखानांखागौ बियो लाबोदो तेजपात लामदोंमोन आं गोजौआव उरायजोब्बाय लाबो जाबायहाय लामला आरो आङो जोबनायजों नै माबानायजों ओइ आमोलनानो आंना गोबाव थांबाय प्लास्टिकसोमोन नै सायाव होलाय ओंख्रियाव होलाय बेसे माबाबावनो दा बार जाबायना गोलैबाय थायो संनायनिफ्राय ओमफ्राय दा बेदर एवनायावबो गांनै गारना होनो आं र' सुनानै लामखानायसो आंना संख्रि होनानै एवगासिनो दङ र' मेजेम दं नै मेजेमा गबाय बिफा मा मेजेम
गलिखौ दानो दाहोथ' मानो दहाय खिथायाखै नोंलाय आं एवखाखाबाय हा गैला गलिजोब्बाय मायाव खांनानै दोनथ'बावनो गलिजोब्बाय मा गलिबासो बेदराव आराम हाबगोन दा आराम मेजेम हाबगोन आं खांला मोनो सारना मोजांखा मोनगोन बियो होफेराखैहाय सिबाय मा आंखौ बिदि मा जेबो लाबाखै मा लाबाखै होननानै जोंहाबा जेबो हरनो हायाखै बिनावनो ना बिबोनांनो आरो आंखौलाय मा बुंसै मा जोंहा बिदि मानो नांगौ माबासो जायोथ' हिन्जावनि लाबोनायफोरखौ बांद्राय बाहायनानै जायोबा खम इउस जानांगौ जायो मिथिबाय नों खामायनानै नों हिन्जावखौ जाहोनो हादोंबा बेयावसो नोंहा गोरा जानांगौ दा सोरबा लुंगा लुंगि लाबोनानै गोरा जाफैना जोंबायदि नोंबायदि आंबायदियाबो बहुत मानसि दङ नङा होमबा बेफोरखौ लानानै जोंहा ओमफ्राय बै गिगे गिगे होनलायनाय जाला माला हरखांनायफ्रा दाय जाबाय थानोसै आरोना आरो जोंनि समाव एसे आलदा आरो आगोलाव जाहैबाय मा गद्रेसाबो फाल्ला मोननैल' फैयोमोन आजिखालि फाल्ला 3 फाल्ला 4 फैलाय लांबायबा बै फाल्ला 2 लाबोनाया बोरैबा जाबाय आरोना खम जाला हामाहाय बिदि मावनानै जाथों रुजु रुमु जाथों होननानै गावनि फिसाजोखौनो दल दल हरबाय बेहायलाय आरो मा गोदाव सोराव लुगैबावनांगौ जाखो थारुनखौबो होनानै नै एवफाखाथारबाय आं बारा रुग्रोलायनाय एवगोलायनाय दं गैला दाउखौबो एसे गोराना मोनखादां नै ग्रोब जाथोंसै आरोना गोदो जोंहा आइया बिदिनो सङोमोन आं आइखौ जेबो बेलेग नियम नुफेरामोन थारुन एवनानै दोनगोलायनाय माबानानै दोनगोलायनाय दाउ एवगोलायनाय बिदि नुवामोन आरोना डाइरेक्ट बिदिनो खामोन बेबा गोमो मिलौलायनायमोन आइया बारा मस्ला होथारामोन जोंना सिम्पोल सङोमोन आरोना आंबो बिदिनो गोसोखांदों नै एसे मोजां एवनोसै दै गुदुं ज्राव हरसै हरनो नालाय हरबायबो आङो नै एकदम सारायसै आरोना गोदौनानै बेसेबां जायो गाव दंसै ओमफ्राय नै मेजेमा जि गोजावलागासिनो दङ ना खानानै दे गोदौबाय थाथोंसै एसे एवनायावनो एसे रुइनाय बायदि मोन्दों आङो रुइगोन बियो एक्चुवेलि ओमफ्राय आंबो गोमोसो खालामनो सानदोंमोन नाथाय नै आंथ' बानलु गुन्दैबो होआखै थेवब्लाबो नै मालाय मेजेमानो रोसि गोजा मेजेम खना खनाया बिदि जाबाय थाबाय आरोना मिलौग्लुं होजोबसिगोनहाय बियो ओमफ्राय आं एसे एसेखौ ओरै साइडआव लाबोनानै सिफ्रुबाय आरोना थारुनखौहाय नै थिगैनो दं थारुना ओमफ्राय अबेबा अबेबा नै एसे बेजे दं आरो मोनबायानो होनजासै एसे गोदौ होबावनोसै दुन्दिया गारलाना हरसै थाव गोजावलायनाय भगबान आलुजों जाबाबो जोबाबो सिखायनाय नंलामोनहाय ओंखामबो जानबाय ओरैहाय जाबायानो ओमफ्राय ओरैहाय ओमफ्राय सानै सुबुङा बाहेरायाव थांनानै फैबाय आरोना बिफा फिसाजो ओमफ्राय मा लुंगा लुंगि लानानै फैखो दुन्दिया हरनोसै आं मैद्रुआबो एवबावनांगौसो ए भगबान फासफुरनखौ मानो गेब्रु होजोबखो गैला आफासो आयौ आयौ बेखौसो लानानै आरामथार माव ए बिफा फैनानै बिराद आंखि जादोंहाय आंनि फिसाया बे कयेकदिन वा गस्लाखौ खुनो नाङा दे मासि मोजां फुथुलायाबो नायनो मा आयौ हालाहाय दंखायोमोन हिन्दीयाबो तुता फुटा हारसिङै एसे एसे रोंनानै जाला मोनला रायलायलागासिनोथार बियो जि सुन्दरबावसो फुथुलाया बे गार्ल बे बय बापरे बाप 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 बिदि जायो आदानबो दोन दे मा दे सगला दे दोन दे मानो इदि खोलिखो नोङो खामानि गैयिनि खामानि बिमाखौ सत्या नास बिफा नै साखिनायनोबा माने दहाय मैद्रुखौ लाबोआखैमोन ब्रायो दासो ओमफ्राय लायफिनबाय फिसाजोखौ लांफाबाय मबाइल नायनायाबो दा नायबाय थागोन ना लांफानाय अखानि सेस आं मोनजाफेराखैहाय बेफोरबायदि मेथाइखौ दासो लाना फैदों मैद्रुखौ दासो सायनोसै नै साखिनायदो थान्दा जादो एसे साखिनानै आरामनो फिसालानि जादा थारमाने जा फेफे फुफु गगा ओमफ्राय सिङाव लोमजानाय जादों आरोना मुलि लानानै फैफादों दे फटाफट बेखौ एवनोसै आं मा दं बे बिफां गिदिराव ओरैनो दामल' जि रागा जोङो आं बे बुस्थुखौ जेम सोयो थाइबा थाइबानि मेरला मोनोमोन जेमसखौ नानि नों मानो बाबानाव बिदि बिनानै लाबोखुमाजोबखो आंथ' रायनानै लागोन नालाय बेखौ जारलासोहाय सामस नांगौ खिथा ओमफ्राय आंनो दे खिथादो मायदि जादों एसे गोबाव थुग्लिबाय थासिगोन इयो मायदि जादों संख्रियालाय संख्रिखौसो सोंदां ओंख्रियाथ' गोथावखा दाउ मेजेम गोनाङा गोथाव जाया जेनेबा संख्रियासो बार जायाखैना एसे होबावदोंमोन आङो फार्स्टनिफ्राय
नों बिदि खय खय जालाय अरनांगौ आरो मावजि बै हारा अरनो हायो बायदि जालायलायनाया हाथाय फुलाय जानोसै आरो नोङो सालाया माने गय जाबाय थानाय ना रोजा जाबाय जाहैदों पात्ता मोननाय नङा ना एफा गोथाव ओंख्रिखौनो जाबाय दे हाइस मेजेमा अयना खानाहाय आंबो एसे जानाय नायनोसै दान्दै सुनाफोर एसे मैद्रु मैलाबो मोनस्रांजोब्बाय ओमफ्राय एसे थान्दा लाबोनायखाय बेखौबो लाफाबाय आंबो ओरैनो दाउ हाराव लुनानै आरोना माथो होनना बुङो ओमफ्राय दिनै आंनि मा मोनजादों मा मोनजायाखै ओमफ्राय मा मोनलोंदों बेखौबो नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय आरोना दिनफ्रा बिदिनो थांबाय नक सकनो फुंनिफ्राय सानसुसिम दिना थांलायबाय आरोना थ' बेखौनो शेयार खालामबाय नोंथांमोनजों एसेनो जायफोरा आंनि बिगिन ब्लग्सखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच